हेल' लोगोफोर, आंनि बड' सेंग्रा इउटुब चेनेलाव फिन खनसे गासैखौबो बराय हरफिननाय जाबाय। भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायजोबबानो जाबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङानो जादों थाइजौ बिबार। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोनदों सुइटि नार्जारि, गफुर आजिर। मेथाइखौ रोजाबदों इलिसा बर'। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय अनसु ब्रह्म फट'ग्राफि क्रिएशन चेनेलाव। बे मिउजिक भिडिअखौ नायाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। बे मिउजिक भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।